दिनै आं सानखान्थि फोरोंनाय हाबाफारि आखायाव लानो नागिरदों। आंनि सानखान्थि फोरोंनायनि हाबाफारियानो जाहैबाय माने आंहा मोनसे मिशन दङ, टिच फर बड'लेण्ड होननाय एन इनिशिएटिभ टु एम्पावर दा इयुथ। आङो लाइमोनफोरखौ, आंनि फंबाय बिनानावफोरखौ आंनाव जेसेबांनाखि आंहा जेसेबांनाखि गियान दङ, केपासिटि दङ, आं बेखौ नोंसोरनो डिलिभार खालामगोन दिनै। आरो आङो बे चेप्टारखौ जागायजेननायनि सिगां आं नोंसोरखौ इन्सपायार खालामगोन, गिदिर थांखि लानो थुलुंगा होगोन। मानो थाखाय गिदिर थांखि लानांगौ आं नोंसोरनो फोरमायनो। आब्दुल कालामआ फंसे खोथा बुंदोंना, जायनाखि महान साइन्टिस्ट, मिसाइल मेन अफ इन्डिया होननानै जायखौ मिथियो, जायनाखि इन्सपायार होलांबाय, सुबुंफोरखौ इन्सपायार होलांदों, माबादि खामानि मावनांगौ, माबादि खामानि मावनो थुलुंगा होयो, माबादि गोसो लानांगौ। दा आब्दुल कालामआ बुंलांदों, स्मल एम इज ए क्राइम। जोङो जेब्ला फिसा थांखि लागोन बियो दाय होननानै बुंदों। बेनिखायनो हेभ ए ग्रेट एम, बेनिखायनो जोंहा गिदिर थांखि थानांगौ। मा बुंनाय जादों बेलाय? जेब्लानाखि जोंहा गिदिर थांखि थायो, गिदिर थांखि लानाया जोंखौ माने गोसोआव थुलुंगाखांहोबाय थायो, मावनांगौ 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 होननानै, गोबां खामानि मावनांगौ दंबावो होननानै। जेब्लानाखि गोसोआव नोंखौ थुलुंगा होग्रा थायो, अब्ला नोङो मावनाय समावबो खामानि मावनोबो नोंहा मेंनाय बानाय गैयै जागोन। खामानि मावनायाव मेंनाया बोरै फैयो? जेब्लानाखि नों मावनो गोसो गैया खिन्थु नोङो मेंबाय, नोंखौ थुलुंगा होग्रा रावबो गैया। नोंखौ थुलुंगा होग्रायानो जाबाय नोंनि गोसो। जेब्ला नोंनि गोसोआ गिदिर जायो, नोंहा जेब्ला गोसोआव नों मिथिखानाय गिदिर थांखि दङ, अब्ला नोंखौ मेंनाय बानाय जिरायनाय गैयै नोंखौ थुलुंगा होबाय थागोन। आरो नोंखौ मेंनाय बानाय गैयै थुलुंगा होबाय थानाया नोंखौ मा खालामगोन? सानसे जिउआव गिदिर जाफुंसारनाय लाबोगोन। बेनिखायनो फंबाय बिनानावफोर, दा बे समाव सोलोंनाय गैया, फोरोंनाय गैया होननानै न'आव बिमा बिफाखौ नोंसोरो डिस्टार्ब दा खालाम। फरायनायाव गोसो हो। मबाइलफोराव गान नायनानै, गेम गेलेनानै, पाबजि गेलेनानै नोंसोरो बेसेन गोसा समखौ ओरैनो दा थांगारहो। बेसेन गोसा सम होननानै जों बोरै मिथियो? जेब्ला जों दा बे समाव मा बिमा बिफानि सायाव उदां जायो, बेनिखायनो जोङो समखौ मिथिया। समा मानसिनि खामानि मावनायजों सोमोन्दो गोनां। दा नोङो सम थानायाव खामानिखौ मावनानै लायाबा, जोङो खामानिखौ मावफिननो थाखाय, एखे खामानिखौ मावफिननो थाखाय बे समखौ मोनफिननाय नङा। मानोना समा रावखौबो नेनानै थाया। बुंनाय दङ ना, 1 minute can change your life। 1 मिनिट समाबो जोंनि थाखाय बेसेन गोसा। आरो बे 1 मिनिट समानो जोंनि लाइफआव सोलायनाय लाबोयो होननानै बुंदों। बुजिनो नाजा। दा बेखौ फोरोंनायनि सिगां नोंसोरनो माखासे आंनि इन्ट्रडाक्सन होगोन। आंनि मुङा श्री खोरोमदाव बसुमतारी। आं बिटेक बेचेलर अफ टेक्न'लजि खालामखांनानै दा सुइडेनाव मास्टार अफ साइन्स खालामगासिनो दङ। आरो नैबे वाट्सएप नाम्बारखौ नोंसोरो एड खालामनानै ला, 7749995965। बेनो आंनि वाट्सएप नाम्बार। आंनि गामिनि मुङा पद्मबिल, आथियाबारि, डिस्ट्रिक्टआ क'क्राझार। दिनै आं बुंखानाय बायदियै आं नोंसोरनो दिनै डिलिभार खालामगोन इन्ट्रडाक्सन टु ट्रिगोनोमेट्री, 3 खनासिनि सिनायथि होनाय होननानै बुङो। दा बे चेप्टाराव आङो नोंसोरनो ओरैबायदि इनफरमेसन होगोन, जाय इनफरमेसननि गेजेरजों नोंसोरो बे चेप्टारखौ मोजाङै सोलोंनो हायो। बे चेप्टाराव आं गुदियै मोननै खनाखौ गोसो होगोन। बेनो जाहैबाय मा? साइन थिटा, मोनसेया कस थिटा। बे मोननै खनानि गेजेरजोंनो गासैबो सोमोन्दोखौ दिहुनजोबनिफ्राय जेब्ला जोङो साइन थिटाखौ कस थिटाजों रानो, अब्ला जोंनो टेन थिटा होयो। बिनि उल्थायै जेब्ला कस थिटाखौ साइन थिटाजों रानो, अब्ला जोंनो मा होयोनो? कट थिटा। जों नुबायना दा, साइन थिटाखौ कस थिटाजों रानोबा टेन थिटा होयो, कस थिटाखौ साइन थिटाजों रानोबा कट थिटा होयो। अब्ला जों नुगोन ना नुवाखै?
साइन थिटाजों टेन थिटाजों कट थिटाजों उल्था जागोन ना जायाखै? जादों ना? अब्ला टेन थिटानि उल्थाया मा जागोन? कट थिटा। आरो जेब्ला जोङो मा खालामनो हायोनो? जेब्ला जोङो साइनखौ स्कुवेर थिटा साइनखौ स्कुवेर खालामनानै कसखौबो स्कुवेर खालामनानै दाजाबोबा जोंनो मा होयोनो? 1 होयो ना? दा जोंनाव खामानिया जाहैबाय मा? जोंना थिटाया मा जागोन? खनाफोरा ना? दा जोंहा बेसिक खनाफोर दङ ना? एंगोल्स मोनबा रोखोमनि खनाफोर थायो। एंगोल्स खना होननानै बुङो ना? बेखौ जोङो माजों फोरमायो? थिटा। खनाफोरा जोंना 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री मोनबा खनाफोर दङ ना? 0 निफ्राय 90 सिम। दा बे मोनबा खनाफोरा जोंनि आखायावनो दङ ना? आं नोंसोरनो खोन्थानि जोंनि आखायाव मा खनाफोरा दं। मोनबा खनाफोरा बोरै थायो जोंनि आखायाव? बेयो मा? आसि बिमा। जोंनि आखाइनि मोनबा आसिफोरखौ आं आखिनानै नोंसोरनो दिन्थिगोन। नोंसोरबो नोंसोरनि आसिफोरखौ नाय। आं मा खालामनो सानदों? मोजां जानांलाया? बेयो मा? 0 डिग्री। बेयो मा? 30 45 60 आरो बेयो 90 डिग्री। दा जोंनि आसियावनो दंजोबो ना? नुबायना? जोंना नै आसि बिमाया 0 नैबे आसिया 30 नैबेयो गेजेर आसिया मा? नैबे गेजेर आसिना 45 बे आसिया नैबे आसिया मा? आसि बिमा फिसानि खाथिना नै 60 नैबे जाहैबाय 90 डिग्री। जोबोद गोरलै बेयो। माने सोलोंजेननाय समाव गोरा मोनो खिन्थु गोरलै। ओमफ्राय जोंहा मा मा खनाफोर दङ? साइन थिटा दं ना? साइन थिटा कस थिटा टेन थिटा कट थिटा कसेक थिटा सेक थिटा। बे जराफोरखौ जेब्लाबो गोसोआव ला। टेन थिटानि जराया मा जायो? कट थिटा कसेक थिटा सेक थिटा। बेबायदि पेटार्नजों गोसोआव लादो। मानि थाखाय गोसोआव लानांगौ आं नोंसोरनो खोन्थागोन। दा नुबाय? दा नैबेहाय जोंना दाना खामानिया जाहैबाय साइन थिटा आरो कस थिटा। साइन थिटा आरो कस थिटा बेनि मानफोरा मा जागोन ना? होमबा जोङो थिटायाव जोङो मा होनो हागोन? बे थिटानि माना 0बो जानो हागौ, बबेसिम जानो हागौ? 90 डिग्रीसिम जानो हागौ। दा जों नायनि साइननि थिटानि मानाव जुदि 0 डिग्री होयोबा बिनि माना मा जागोन ना? कुइसन फैयो जोंनाव। दा आं नोंसोरखौ बे चेप्टाराव फोरोंगोन। आं फोरोंनायनि बेहाय माने चेप्टाराव जेब्लाबो राइट हेन्ड ट्रिक रुल बियो माने गाहायाव जेब्लाबो 2 थाखायो। आरो बे गोजौआव माने जेसेबांनाखि आसियाव साननानै मोनगोन आं खोन्थानाय मथे बेनो जागोन। आरो जों बेखौ जेब्लाबो मा खालामगोन? गोजौआव मोननाय जिनिसखौ रुट खालामगोन। जायनि माना 1/2 जायखौनाखि जोङो फोरमायो बेबायदि। जोंनो साइन 0नि मान ना? नैबे 0 ना आसि बिमाया। आरो जोंना बिथिंजाय मा थायो? साइन थिटा। आरो आसि फिसाथिंजाय मा थायो? कस थिटा। बुजिबाय ना? दा जोंना साइननिथिंजाय बा नैबे 0 डिग्रीया जोंना आसि बिमायानो जोंनो नांगौ 0 डिग्रीखौ। होमबा जोङो जायखौ नांगौ बेखौ फाहायनानै लादो। बेबायदि फाहायदो दे। बा आसि बिमाथिंजाय साइन थिटा दङ जोंना। बा आसि बिमानि बिथिंजाय आसि दं नामा? मोनबेसे आसि दं बिथिं? गैयाना? होमबा बिनि माना मा जाखो? 0। गाहायाव मा थाखायोनो? 2 थाखायो। होमबा 0 दंना गोजौआव?
गोजौआव 0 माने मा 0आ गोजौआव दंनाय माने 0जों जेखुनु जाया जिनिसखौ सानजाबा मानो बिनि फिननाया मा जायो 0 दाना cos थीटाखौ नायनो cos थीटानि माना जों मा बसायदों दा 0 होमबा बेयावबो गाहायाव मा थाखायो 2 दाना नै एखे ना 0 डिग्रीआवनो दं दाबो होमबा दहायथिंजाय जों नायदोंमोन साइननिथिंजाय दा जों बबेथिंनिफ्राय नायगोन cosनिथिंजाय नायबाय ना नैबेथिं cos दङ नै दा नैबेनिफ्राय cos थीटाया ओरै थांसै बेयो ओरै थांथारनोसै ना नैबे हाखर मोनहैबाय नै हाखर दंना नैबे आसिमाया जोंना 0 नालाय जों बेखौ जायखौ नांगौ बेखौ हाखर खालामनानै लायो जुदि cos थीटाया साइननिथिंजाय बारनांगौबा बे हाखरखौ बारनानै थांनांगौ दा नैबे हाखरनि सिगांथिंजाय cos थीटानिथिंजाय मोनबेसे आसि दं साननानै नायबाय मोनब्रै नुगोना नुवाखै मोनब्रै दा गोजौआव थानाय जिनिसखौ जों मा लानांगौनो रुट लानांगौ ना गाहायाव 2 दङ जोङो 4 खौ मा लिरनो हायो 2 into 2 होमबा 2आ मोनबेसे दं मोननै ना होमबा जों बेखौ मा लिरनो हायो जों ओरै लिरनो हायो ना जों बेखौ ओरै लिरनोसै 2 स्क्वायर रुटनि माना बेसेबां 1/2 गोजौनि गाहायनि दानबाय मा थाखो 2/2 खौ जों ओरै दाननो हायो दानलायबा मा मोनो 1 1 0 थाया 2 जों 2 दानलायबा 0 थाया गोरोन्थि बेयो मा थायो 1 सो 0आ माला मोनो जेब्ला जों 0खौ जेखुनु जाया जिनिसजों सानजाबो मोनथिबाय ना 100 बो जानो हागौ 0 सानजाब 100 0 0 सानजाब 5 0 0 सानजाब a 0 a आ a b c d e f z सिमबो जानो हागौ 0 सानजाब √2 मा जायो 0 आनो 0 जों जेखुनु जाया जिनिसखौ सानजाबो 0 आनो जायो दा आं नोंसोरनो माखासे जिनिस खोन्थानि र' नैबे माखासे एंगोलफोर दङ आं नोंसोरनो खोन्थानो बे नट्सखौबो आं नोंसोरनो होगोन नैबेफोर दङ ना नैबे आखाइफोराव नुदोंना नैबे स्टेन्डार्ड एंगोलफोर दा आखाइयाव जोंनाव नै आसिमाया 0 30 45 60 90 ना आसि बिमाथिंजाय साइन थीटा दङ आसि फिसाथिंजाय cos थीटा दङ नैबेफोर लिरनायानो आसि बिमाथिंनिफ्राय साननांगौ आसि फिसाथिंनिफ्राय साननांगौ ना साइन थीटाबा मा जायो आसि बिमाथिंनिफ्राय साननांगौ cos थीटाबा आसि फिसाथिंनिफ्राय साननांगौ दा नै नुबायना नैबे साइन थीटानि माना 0 बा साइन मानि मा आसि बिमाथिंनिफ्राय साननाय ना गाहायाव 2 दङ फिक्स मानि जेब्लाबो थाबाय थानाय आरो गोजौआव ना फिगार सी फिगार 1 माने नैबे आसिखौ नायनो थिनदों मोनबो आसि गैया माने मोनबो आसि गैया माने मा मोनसेबो आसि गैया मायाव गैया 0 नैबे आसि बिमा दंना बेखौ फायनानै लाबाय नालाय 0 डिग्री दा आसि बिमाथिंजाय साइननिथिंजाय मोनबेसे आसि दं गैया ओंखायनो 0 आरो cosखौ नायबाय cos 0 गाहायाव 2 थाखायो फिगारखौ नायबाय cosनिथिंजाय मोनबेसे दं 1 2 3 4 ना ओंखायनो 4 ओमफ्राय दा गोजौनिखौ मा लानांगौ होनदों रुट लानांगौ रुट लाबाय दानलायजोबखांनानै जोबनायाव मा मोनखो cos 0नि माना 1 दा जोङो माखासेखौ नायनि दाना cos 30 ना cos 30 sin 30 जोंना गाहायाव मा थाखायो 2 थाखायो ना मोननैयावबो 2 थाखायो दाना cos 30 माने मा जोंनि आखाइना बेयो
जोंना बेयो मा 0 30 बेयो 45 बेयो 60 बेयो 90 डिग्री जोंनो मा नांगौ दा 30 खौ जोङो हाखर खालामनानै बाउन्डारि दा 30 जोंनो मा नांगौ नैबाय cos 30 ना cosनिथिंजायबा बबेथिं थायो आसि फिसाथिंनिफ्राय ना आसि फिसाथिंनिफ्राय sin होननानै बुङोबा माथिंनिफ्राय साननांगौ आसि बिमाथिंनिफ्राय जाबाय ना दा जोंनो cos नांगौ आसि फिसानिफ्राय सानदो मोनसे मोननै मोनथाम हाखरनि सिगां ना 30 हाखरनि सिगां मोनबेसे दं मोनथाम ओंखायनो गोजौआव मा लिरनो हायो 3 आरो गोजौनिखौ मा खालामनांगौनो रुट लानांगौ ना होमबा cos 30 नि माना √3/2 दाना साइननिथिंजाय नायदो साइननिथिंजाय आसि बिमाथिंजाय आसि बिमाथिंजाय मोनबेसे दं आसिया मोनबेसे दं आसि बिमा मोनसेल' दं ओंखायनो गोजौआव मा थाखो 1 थाबाय 1 खौ मा खालामनांगौनो रुट लानांगौ मा 1 नि रुट लानो हागोन ना 1 खौ मारै लिरनो हायो 1 खौ स्क्वायर लिरनो हागोन ना 1 खौ मोननै सानजाबोबा बेसेबां मोनो 1 आनो मोनो ना बा स्क्वायरजों रुटजों दाननानै मा मोनखो 1/2 आं मानि थाखाय बेबायदि दानदों 1 दङ ना बे मा जायो 1 खौ जोङो स्क्वायर लिरनो हायो आरो रुटनि माना बेसेबां 1/2 गोजौ गाहाय दाननानै मा थाखो 1 थादों आरो बे 1 आनो नैबे दानिया नैबेखौ नायनि sin 45 इकुवेल टु cos 45 मानि थाखाय इकुवेल जादों बियो नायनि नुबाय नैबे 45 ना बे खनाखौ नायोबा नुयो बे खनाखौ नायोबा नुयो 45 आ गेजेराव दंना गैया ओरैजायबो मोननै ओरैजायबो मोननैनि गेजेराव दंना गासै मोनबा आसि थायो जोंहा दा 45 आ गेजेर दा गाहायाव जोंना 2 थायो दा नोङो cos बोला cos थीटा बोला sin थीटा बोला खिन्थु ओरैबो मोननै ओंखायनो गोजौआव मोनबेसे थागोन मोननै आरो जों बेखौ मा लायो रुट लागोन ना गाहायाव 2 थायो गोजौआव मा दङ रुट दङ दाना नै इनफरमेसन दङ बाहाय सोलोंनांगौ 2 खौ जों मा लिरनो हायो 2 खौ जों मा लिरनो हायो √2 इनटु √2 लिरनो हायो ना मारै लिरनो हायो नाय √2 इनटु √2 इकुवेल टु मा जायो 2 मारै 2 जायो नायनि जेन'बा नोंसोरो सानै मानसि हो लोगोथार बिराद लोगो ए जों बि जों सि दङ माने सि मोननाव थांनो नागिरदों नोंसोरो ए जों बि जों आलासि जानो थांगासिनो दङ सोरनाव सि मोननाव जेब्ला नोंसोर आलासि जानो थांनाय समाव बिराद अखा हादोंमोन जाहैबाय ना सानैबो साथा हमनानै थांदों रुट ना सानैबो साथा हमनानै थांदों दाना जेब्ला लोगोनि न' मोनहां जायो नोंसिना लोगोआ मा जादों अखा सिजानानै बाजाराव नोंसिनि थाखाय जाग्रा बेसाद लायनो थांगासिनो दं मा नोंसोरो लोगोखौ अखा सिजानो होगोन नामा लोगोआ बुंबाय नोंसोरखौ न'आव थांदो आं थाबनो फैफिनगासिनो दं अब्ला नोंसोर साथा हमनायखौ लोगोनो हरगोन ना हरा नोंसोर सानैजों साथा गंसेखौनो हमबाय नोंसोरो साथा गंसेनि सिङाव सानैबो थाबाय ना बा साथा गंसेया सोरनाव थांखो नोंनि लोगोनाव थांबाय नंगौना नङा दा नोंसोर नुबाय साथा गंसेनि गेजेराव सानै दं साबेसे दं सानै दं आरो नोंसोरो मा हमदों साथा बेजों दानबाय ना बा मा थायो 2 थायो ओंखायनो जों बेखौ मा खालामनो हायो 2 √2 ना गोजौआव जेबो गैया माने मा थायो 0 थायो ना 1 थायो 0 थाया 1 सो थायो बा 1/√2 बा sin 45 आरो cos 45 नि माना मा 1/√2 दाना नायनि दस्राखौ cos 90 sin
90 गाहायाव 2 थाखाजोबो ना 90 मानि मा नैबे नंगौना नङा नैबे 90 दाना नुबायना नैबे 90 आरो जोंहा सिगाङाव मा दङ cos 90 ना cosनिथिंजाय नैबे 90 थाबाय आसि फिसानि हरिबारिबो दंबावो नामा नोंना आसि गैयाना cosनिथिंजाय ओरैजाय आसि फिसा दं आसि दंबावो नामा गैया बा मा जायो 0 0खौ रुट लायोबा मा जायो 0 आनो ना होमबा 0/2 0 cosनि साइननिथिंजाय दाना नायनोसै 90 आ नैबाव दं साइननिथिंजाय नायबा मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दहायनि बायदि सिगाङाव जों मोनदोंमोन बेबायदि जों बेखौ मा लिरनो हायो गोजौनिखौ मा लानांगौनो रुट लानांगौ होमबा जों बेखौ 2 स्क्वायर इनटु 1/√2 2 केन्सेल गाहायाव 2 दं बा 2/2 दानोबा मा मोनो 1 मोनसेल'सै दानिया जोंहा मोनसे खना दंबावो बेनो जाहैबाय cos 60 मोनसेया sin 60 गाहायाव 2 थाखाजोबो ना दाना बेनि थाखाय गोदान आसि नांगोन नामा बेखौ खामानि गोरलैसो माने जों बेखौ खना दिहुनखांबाथाय जोङो माखासे खनाबो दिहुनगोन जों बोरै दिहुनगोन बेनि माखासे खायदाखौ आं नोंसोरनो गिनो नाङा माने गोरलैसो दा आङो आसिखौ आखिफिनगोननि नोंसोरनो फोरमायनो जेब्ला नोंसिनि आसिखौ बाहायदो खना दिहुननायाव नोंसिनि आसिखौ बाहाय आगदाजों लिरो बेनिखायनो आगसिखौ बाहायनानै हुदा खालाम गोसोआव लानाङा गोसोआव लायोबा बावोना दा नोंसोरो जेब्ला खायदा खालामनानै सोलोंगोन अब्ला माने गोबाव सम थागोन आरो 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 आसि फिसाया जाहैबाय 90 ओरैथिंजाय मा थायो cos थीटा ओरैथिंजाय मा थायो sin थीटा दा जोंनो मा नांगौ 60 ना बा जोंना बे 60 नंगौना नङा आरो जोंनिथिं मानिथिं बिदों cosनिथिंजाय cosनिथिंजाय नायदो नैबे हाखरनि सिगां नैबे 60 नि सिगां मोनबेसे आसि दं मोनसेल'सो दं ना 90 डिग्री बा मोनसे बेनि रुट अभारा मा 1 नि रुटआ मा जायोमोनलाय 1 नि रुटआ 1 खौ जोङो स्क्वायरबो लिरनो हायो आरो रुटनि माना 1/2 गाहायाव मा दङ 2 दङ होमबा गोजौ गाहाय दानबाय मा थाखो 1 1/2 दाना साइनथिंजाय नायदोलाय साइननिथिंजाय मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम ओंखायनो मोनथाम सरि आरो गोजौनिखौ मा लानांगौनो रुट लानांगौ बेनिखायनो sin 60 नि माना √3/2 cos 60 नि माना 1/2 सामारि जों मा सोलोंखो sin 0 डिग्रीनि माना बेसेबां sin 0 डिग्रीनि माना बेसेबां जोंना 0 cos 0 डिग्रीनि माना बेसेबां 1 sin 30 cos 30 नि sin 30 नि माना बेसेबां 1/2 cos 30 नि माना बेसेबां √3/2 sin 45 आरो cos 45 नि माना मा जायोनो समान जायोना मानोना बे मोननै खनाया 45 आ
गेजेर आसियाव दंना 45 45 ओरैबो मोननै ओरैबो मोननै बेनि माना मा जायोना 1/√2 sin 60 cos 60 दहाय sin 60 नि मान sin 30 नि माना मा जादों 1/2 ना cos 30 नि माना मा जादों √3/2 दा sin 30 नि माना दहाय 1/2 मोन दा मा बबे मोनसेया जागोन √3/2 उल्टा उल्टा हो cos 60 नि माना मा जागोन 1/2 दा जों माखासे खनाफोरखौ लिंक खालामसै दाना स्टार्ट खालामसै ना दहाय जों नुदोंमोन दि sin थीटा cos थीटा बे मोननैखौ रानोबा मा जायोनो tan थीटा दा खालामनि होमबा tan 0 डिग्री मा जायो sin 0 डिग्री cos 0 डिग्री sin 0 नि माना बेसेबांमोनलाय 0 आरो cos 0 नि माना बेसेबां 1 होमबा गोजौआव मा थायो गोजौआव मा दं दा 0 दंना गोजौआव 0 थायोबानो 0 जों जिखुनु जाया जिनिसखौ सानजाबबानो मा जायोनो 0 गोजौआव 0 थायोबानो फिननाया मा जायो 0 दा बेजों लोगोसे 10 नि उल्टाया मा जायोमोनलाय cot थीटा cot थीटाखौ जों मा लिरो cos थीटा बाय sin थीटा दा cot 0 नि मान ना cot 0 नि माना मा जायो cos 0 डिग्री sin 0 डिग्री cos 0 नि माना 1 sin 0 नि माना मा जायो 0 होमबा दाना नै दहाय गोजौआव 0 दंमोन गोजौआव 0 थायोबा एन्सारा फिननाया मा जायो 0 जायो दाना गाहायाव 0 दंना नोङो गोजौआव गसंगासिनो दङ बे जोंनि हा बाहागो नों सानदों मा जोंनि हा सिङाव जेबो जिनिस गैया होननानै खिन्थु आबै आबौआ बुङोना जोंनि सिङावबो हा बिफां लाइफां जिब जुनार गासिबो दं होननानै माने इनफिनिटी जोबनो गैयै जिनिस दं ना हा सिङाव जोबनो गैयै जिनिस दं नों बुंनो हायादि नों हा सायाव गसंबानो आंजों गादामले जाबाय बा आं हा सिङाव जेबो गैला होननानै सानोना खिन्थु बिदि नङा हा सिङाव मा थायोनो नों मिथिनायनि अनगायैबो गोबां जिनिस थायो ओंखायनो नों मिथिया माखासे जिनिसखौ ओंखायनो इनफिनिटी माने गाहायाव 0 थायोबानो मा जायो फिननाया इनफिनिटी आरो माखासे खना नायबावनि दाना cot 30 डिग्री cot 30 डिग्री मा जायो cos 30 डिग्री sin 30 डिग्री दाना cos 30 डिग्रीनि मानानै बेसेबां √3/2 √3/2 बिसोर मोननैजों ज' sin 30 नि माना बेसेबां 1/2 बिसोर मोननैजों ज' दा बेयो जोंनि बाउन्डारि ना बेखौ मा होनो बाहागो होनो नैबेसे बाहागोनि √3/2 बाहागोनि √3/2/1/2 दा जोङो बेखौ होनो जबफान होना बर'आव दा नायनि बेखौ सिफायनि जोङो गोजौआव मा दं √3/2 आरो नैबे मोनसे बाउन्डारि दंना जों बेखौ गैया खालामनो जों बे राननाय बेयो मोनसे राननायसिन ना बाहागो खालामनाय मानि राननाय जों बे राननायखौ सिफायनानै जुदि इनटु होयोबा गाहायाव 1/2 दङ ना गाहायाव 2 दं गोजौआव 1 दं बेयो उल्था जायोनो होमबा मा जागोन बेबायदि जागोन ना 1/2 सरि 2/1 सरि उल्था लिरोबा मा जायो 2/1 ओंखायनो जुदि जोङो गोजौ गाहाय दानजायो ना एखे नुयोबा दाननांगौ 2 दानो होमबा जोंनाव गोजौआव मा थाखो √3 गाहायाव मा थाखो 1
गाहायाव 1 थानायखौलाय मानो नांगौ 1आनो 1 खाना होमबा जों मा लिरनो हायो √3 दाना एखेयैनो मा 10 30 10 30 ना होमबा 10 माने sin 30 by cos 30 sin 30 नि माना बेसेबां 1 by 2 cos 30 नि माना √3 by 2 आरो बेबो 1 by 2 into नैबे राननायसिम बाहागोखौ सिफायनानै मा होखो इनटु सानजाबनाय होमबा गाहायनिया मा जायोनो उल्टां फाल्टां गाहायाव 2 दंमोन दा गोजौआव थांसै गोजौआव √3 दंमोन दा गाहायाव फैबाय दानजानायखौ दानदो होमबा गोजौआव मा थाखो 1 ल'सो थाबायना 1 गाहायाव मा थाखो √3 दा जोंना दंबावो माखासे खना दंबावो नायनि माखासे खना दंबावो जेरै 1045 ना 45 होननाय माने 10 जों सोरजों लोगोआव थायोनो कट ना 1045 आरो कट 45 बिसोर मोननैजों ज' थायो जेरै साइनजों साइन थीटाजों कस थीटाजों ज' थायो बेबायदिनो 10 जों कटजों बिराद लोगो गाहायाव मा थायो 2 थायो ना सरि बिनि माना मा जायो 1 जायो बोरै 1 जायो 1045 आरो कट 45 नि माना बोरै 1 जायो नायनो 1045 खौ जों मा लिरनो हायो sin थीटा बाय cos थीटा होनना बुङो ना दा sin 45 बाय cos 45 दा sin 45 नि माना मा 1 by √2 cos 45 नि मानाबो मा 1 by √2 बेखौ जों मारै मोनो सिगाङाव ना नैबाव दं नेखौ नुदों ना sin 45 आरो cos 45 नि माना एखेयानो गोजौआवबो एखे गाहायावबो एखे दानो 0 थायो ना 1 थायो 0 थाया मोनथिबाय 1 सो थायो दाना 10 60 आरो cot 60 10 60 आरो cot 60 10 60 माने गोजौआव 10 माने मा sin 60 गाहायाव cos 60 sin 60 ना 60 आसियाव नायदो नोंनि आसियाव 60 बहा दं आरो बेसेबां जाथाव गाहायावथ' मा थाखायोनो 2 थाखायो ना होमबा 60 खौ नोङो नायदो नोंनि आसियाव नायोबा नुयो साइननि थिंजा मोनबेसे दं मोनथाम दङ ना मोनथाम दङ दा गोजौआव थानाय जिनिसखौ मा लानांगौ रुट लानांगौ दाना cos 60 cosआबोथ' बयनाबो गाहायाव मा थायो 2 थाखायो होमबा cosनि थिं मोनबेसे दं 60 खौ नायदो मोनसेल'सो दं होमबा बेबो नै गाहायाव 2 दं बेनाबो गाहायाव 2 दं दाननो हायो बेबादिखौबो दे आङो नैबेखौ सिफायनानै इनटु होआसै माने गोजौआव √3 गाहायाव √2 उल्टा खालामोबा गोजौआव 2 थांगोन गाहायाव 1 थांगोन बेनिखायनो गाहायाव थानाय एखे एखेबा दानजायो जेरै गाहायाव 2 2 दंना बेखौ दाननो हायो गोजौआव √3 दं 1 दं बे दाननो हाया ना एखेयानोखा √3 into 1 मा जायो √3 आनो दा कटआवबो बेबायदिनो मा जायो cos 60 by sin 60 cos 60 नि माना बेसेबां दासो मोनदोंना 1 by 2 आरो sin 60 नि माना गाहायाव 2 थाखायो गोजौआव √3 बेनाबो नै गाहायाव 2 2 दंना दाननो हायो होमबा गोजौआव मा थाखो 1 गाहायाव मा थाखो √3 होमबा बेनि फिननाया बेनो ना 1 by √3 दाना मोनसेल'सै
1090 1090 को मा लिरनो हायो sin 90 बाय cos 90 ना sin 90 नि माना बेसेबां जोंना 90 मोनबेसे थायो ना sin 90 नि माना 1 ना cos 90 नि माना मा 0 गाहायाव मा दङ नैबेनि मानखौ नायदो आं बोरै sin 90 नि माना 1 होनदों नुबाय ना sin 90 नि मान आं लिराखै माथो नैबे नुबाय ना sin 90 आरो cos 90 sin 90 sin 90 ना 1 cos 90 ना 0 गाहायाव 0 थानाय मानि मा नोङो बुहुमनि नैबे नैबे जाहैबाय हा बाहागो दे नोङो सानदों हायाव गसंनानै थानायखाय गाहायाव जेबो गैया होननानै खिन्थु आबै आबौमोना मा बुंदों हा सिङावबो उन्दैयाव नोंनो खोन्थादों ना जिब जुनार बिफां लाइफां मानसि दुमसि दङनो बिराद गिख्रंथाव दङनो मानि बिराद बायदिसिना दं होननानै नोंखौ सिगिदों आरो सानथ्र'हायै बेसादफोर दङ ना दा नोङो मा सानो नोङो सानो मा आंथ' मिथियो जेबो गैया होननानै लाथिख' नै ब्रायनो लाथिख' दंमारो बाहाय खिन्थु नों मिथिनायनि अनगायैबो गोबां खोथा दं गोबां बायदिसिना दं मिथिबायना लाथिख' नङा मा दङनो इनफिनिटि गाहायाव 0 थायोबानो जिखुनु जा फिननाया मा जायो इनफिनिटि जायो जेनेबा a/0 बेबो इनफिनिटि √3/0 बेबो इनफिनिटि जेसेबांनाखि जिनिस थायो बायदिसिना जिनिस जानो हागौ गाहायाव 0 थायोबानो बेनि फिननाया मा जायो इनफिनिटि दा माखासे होमवर्क दङ आं होगोन बेखौ दा आङो सेकनि मान दिहुननि सेकजों सेक 0 सेकजों लोगोसे मा थायोनो कसेक ना कसेक 0 बिनि सोमोन्दोखौ आं खोन्थानाय जायाखै आं खोन्थानोसै दा जोङो सिगाङावनो लिंक दिहुनगोन होननानै बुंदों ना सेक थिटानि उल्थाया जाहैबाय कस थिटा जाबाय ना होमबा सेक थिटानि उल्थाया जुदि कस थिटा जायोबा कस थिटानि उल्थाया मा जागोन सेक थिटायानो जागोन नंगौना नङा होमबा जोंना सेक थिटानि माना मा जायो बेनि कस थिटा माना मा जायो बियो जाहैबाय मानि उल्थानो कस थिटानि जुदि जोङो सेक 0 डिग्रीनि मान नांगौ होमबा बेनि उल्थाया मा कस 0 डिग्री ना होमबा कस 0 डिग्रीनि माना बेसेबां कस 0 डिग्रीनि माना बेसेबां 1 बोरै 1 जायो आसियाव सानदो आसि बिमाखौ फल्ड खालाम आरो कसनिथिंजाय मोनबेसे दं मोनब्रै दं ना कसनिथिंजाय मोनब्रै दं गाहायाव 2 थाखायो गोजौनिखौ रुट लादो होमबा जों बेखौ मा लिरनो हायो 2 स्क्वायर मानि 4 रुटनि मान मानि 1/2 दाननो हाबाय ना होमबा 2/2 मा जायो 1 ओंखायनो गाहायाव कस 0 मानि मा 1 1 जों 1 दानलायनो हायो दानलायबाबो जायो 1 आनो होखायो ना दाना नायनि सेक 30 डिग्री 1 मा जागोन कस 30 डिग्री उल्था ना जोङो कसनि मान मिथिगौ दा कसनि उल्थायानो मा जायोनो सेक बा 30 बा कस 30 डिग्रीनि माना मा जायो बेसेबां जायो √3/2 बोरै √3/2 मोनो नोंसोर नायदो आसियाव साननानै नाय
√3/2 ना नुबाय नोंसोरो 1 दङ ना नैबे राननाय बाहागोसिम दङ बिनि जायगायाव इनटु होयोबा गाहायना मा जायोनो उल्था जायो होमबा गाहायाव 2 दंमोन गोजौआव 2 थांसै √3 1 जों जेखुनु जाया जिनिसखौ सानजाबोबा 1 आ मान गैया जेबो भेलु गैया दे 1 बायदि जानो नाङा भेलु गैयै 1 इनटु a मा जायो a 1 इनटु 0 मा जायो 0 0 आबो भेलु दंलायबावोसो 1 इनटु √2 मा जायो 1 √2 जायो नामा जायो किन्तु 1 खौ लिरनाय जाया दे √2 ल' लिरो दा बिनि माना मा जागोन बा 2/√3 होमवर्क नोंसोर बेखौ खालाम sec 45 sec 60 sec 90 डिग्री दे होमवर्क बियो बेखौ खालामनानै जोंहा मोनसे बाखि दंबावो ना सेकनि उल्टाया मामोनलाय cos आरो सेकजों सोरजों ज' थाफाजोबो नङा जेब्लाबो लोगो cosec दा cosecआ सेकनि उल्टाया मालाय नै cos दङ आरो tanनि उल्टाया मा जायोमोनलाय cot जोंहा मोनबेसे खना दङ मोनबाल'सो sin थीटा cos थीटा tan थीटा cot थीटा sec थीटा cosec थीटा दा मालाय नै सेकजों cosजों थांखाबाय मोननै थांखाबाय tanजों cotजों मोनब्रै थांखाबाय सयताल'सो होमबा सेक cosecजों उल्टाया मा मोनसे आद्रा थानायासो sin थीटा उल्टा माने गोजौआव 1 दं होमबा साइननि जेसेबां मान थायो जेन'बा थीटा sin 0 साइननि उल्टायानो मा cosec ओंखायनो cosec जेन'बा cosec 0 डिग्रीनि मान दिहुननो थांसै ना होमबा 1/थीटानि माना जोंना 0 जोंना नै sin 0नि माना बेसेबां दाना sin 0नि माना बेसेबां दङ 0 नोङो साननानै नायदो नोंनि आसियाव नुखायो sin 0नि माना 0 दाना नै दहायनि बायदि नों गसंनानै दङ बुहुमनि हा बाहागोआव दाना नों सानदों मा हा सिङाव जेबो गैया किन्तु मा थायोनो जोबनो गैयै जिब जुनार हारां हाथां इनफिनिटि गाहायाव 0 थायोबानो बिनि फिननाया मा जायो इनफिनिटि इनफिनिटि बर' मा होनो जोबनो गैयै दाना cosec 45 cosec 45 ना cosecजों सोरजों लोगोनो secजों दा नोंसोरो जुदि आइडिया दंबा आइडिया बाहायदो माने आं cosec 45 निखौ दिहुनसै नोंसोरो sec 45 निखौ दिहुनदो दा cosec ना cosecनि उल्टाया मा 1/, नैबाव 45 बा थीटानि माना बावबा मा जागोन 45 sin 45 नि माना बेसेबां sin 45 नि माना नै cos sin 45 आरो sin 45 आरो cos 45 नि माना 1/√2 1/√2 दा गोजौआव 1 दङ आरो नैबे राननाय बाहागो ना बेनि जायगायाव सानजाबनायसिनो एबा गाहायना मा जायोनो उल्टां फाल्टां बा √3/1 1 दानदो गोजौ गाहाय दानाबाबो जायो किन्तु मा थायो √2 माखासेया होमवर्क बेखौ खालामनानै नाय जेब्ला गाव खालामनानै नायो अब्लासो गावनि केपासिटिखौ मोनदाङो मिथिबाय ना मालाय फोरोंनाय मालायनि होनाय नट्सखौ लिरख'नानै लायोबा नोंनाव गोबाव सम थाया ओंखायनो गावबागाव जानाखि नों रोंगौ गावबागावबो माने दायथ' लानो रोंनांगौ दे दायथ' लादो जेन'बा आं जेरै फोरोंदोंमोन नोंसोरबो बेबायदिनो बाहायनानै दिहुनदो जेन'बा cosec
30 डिग्रीनि मान cosec 60 डिग्रीनि मान cosec 90 डिग्रीनि मान homework गैया दे बेखौ खालामनानै नाय आं नोंसोरनो माखासे सामारि खोन्थानो बेखौ दिन्थिदोंमोन ना बेलाय नै माखासे उल्टा सोमोन्दो बावनो होनाय दंखायो उल्टा सोमोन्दोआरि नै बिसोरो उल्टा सोमोन्दोआरि नुदोंना बिसोरो उल्टा सोमोन्दोआरिनो आसि बेफोरो नै नै बिसोरखौ नाय मोजाङै बाव माने बेखौ नोंसोर बेनिफ्रायबो सोलोंनो हायो आं बाव लिरदों माखासे भिडिअखौ नोंसोर नायोबा पज खालामनाय पज माने बन्द खालामनाय बन्द पज खालामनायखौ बुजिखायोना जेन'बा सोलिबाय थादोंमोन बेखौ नोंसोरो माने पज खालामदो क्लिक खालामनानै होबानो जायो होमबानो दा जोङो माखासे एक्सारसाइज खालामसै दाना बे मानो बेबादि जाखो माखासे एक्सारसाइज खालामगोन जोङो बाहायनायनि सिगां जोङो आं नोंसोरनो खोन्थानि माखासे जिनिसखौ दाननांथ'आ फरिखायाव फैनानै बिसोरो नैबे बेबादिनो मान दिहुनो दा बाहाय दङ नै 18 नाम्बार मेट्रिक फरिखायाव फैनाय बियो दिन्थिनो थिननाय